देंगे चार देंगे जय बुरारी ने Bonjour long live Bonjour long live जय बुरारी ने Media पाइले सारा भिडियो लेके जा नायनानै ला क्वेश्चन मा जायगा मोनलाय बे माबा मंदिर मार्ग आं साबा गाज्रि आंनि दिन नङा आं भिडिअ खालामनासो हरनायदों बै आदासिम बिनि सायाव सारा फंनैसो फोरमायगोन नामा? दा जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा जोंनि दिल्लीनि बन्धन मन्दिराव जिहेतु बैखिखौनो मर पेज अफ मुभमेन्ट जायखौ जोङो आराम्भ खालामबाय जोंहा दिनै जोंनि जे जंगल बन्धन ओनसोलनि पुलिस स्टेसननिफ्राय जोङो 10टानिफ्राय 4टासिम 8 तारिखआव जोंहा पारमिसन मोनखादोंमोन नाथाय दिनै जोंनि पुलिसफ्रा फैनानै जिथु जोंनि डिमान्ड खालामनाय जे बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो बिथांमोना दा गोबां जोंनि ओनसोलनि बिग्रायारि लोगो बिथांमोनखौ दिनै बे थानायाव दिनै पुलिस स्टेसनाव मन्दिर मार्गाव दिनै लानानै नाथाय दिनै जोंनि बेजों लोगोसे जोंना जोंनि बिटिसि बिथांमोननि डिरेक्सनाव जोंना मानगोनां जोंनि बाबा जोंनि आलादानि गोजोननायखौ